रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै जोंहा नैबे इउआर बालाबारि गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै थांखि लादों जे बे मन्दिर बेखेवनायखौ बे मन्दिर बेखेवनायनि गुबै जाहोना जाहैबाय दिनै जोंहा बेसेबा गोबावनिफ्राय नाजाबोबाय थानानै दिनै जोंहा मन्दिर बेखेवनाया दिनैसो जाफुंदों दिनै इंराजि आरो 1 तारिख आरो 5 मास 2025 दिनै चिरां जिल्ला बिटिआर आसाम बेनि सिङाव थानाय दिनै इउआर बालाबारि गामिनि दिनै नैबे जोंहा जिथु मन्दिर बेखेवगोन बे बेखेवनायखौ जोंहा आलासि बिथांमोनखौ जोङो लेंहरदों हांख्रायहरदों आनसलिकनि फैगोन आनसलिकनि जोंहा आरो डिस्ट्रिक्टनि फैगोन जोंहा बे डिस्ट्रिक्टनि माखासे आलासि बिथांमोनखौ जोंहा वेलकाम खालामदों दा जोङो गोबां आलासिफोरखौ जोङो हांख्रायजोबनो हायाखैब्लाबो जाखिनि जोङो आलासिफोरखौ हांख्रायदों बेखौनो जोङो जाहाथे गावसिनि बिबुंथिखौ एसे बोसोनथिखौ जाहाथे होलांनो हायो जोंबो गोसोआव सोनो हायो बिनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे साफ्रोमबो नायगिरिफोरनिसिम नैबे आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोननिसिमबो जासिहरनाय थाबाय लोगोसे आंनि बिबुंथिखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जोंनि इउआर बालाबारि गामिनि रायजो राजा आइ आफा नोंथांमोन जों बेसेबांबा गोबाव समनिफ्राय नाजायै दिनै जोङो बे मन्दिर अपेनिंखौ दिनैनि थारिखआव जाहाथे जोङो खालामफुंनो हाबाय बा खुंफुंनो हाबाय जाहाथे जोंनि आफा इसोरनि अननायाव आफा बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे जोंनि इउआर बालाबारिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा जाहाथे सुखे संसार मोनजालाङो एबा न'खर सान्थि दालांनो हायो जाहाथे जय जय मै जालाङो बेखौनो आङो खावलायबाय जाहाथे गथ' गथाय जाहाथे रान्दि रुथि बोराय बुरै गासैबो जाहाथे जोंनि बे इउआर बालाबारि गामिनि रायजो राजाफ्रा जाहाथे गोजोनै संसार मोनजालाङो बेखौनो आङो खावलायबाय जाहाथे जोङो बेसेबांबा गोबाव समनिफ्राय नाजाबोबाय थादोंमोन नाथाय जोंहा खाफाल गाज्रि जोंहा थाखा फैसा गैयिलाय जोङो नै दिनैनि थारिखआवसो जोङो बे मन्दिर अपेनिंखौ जोङो खालामनो हादों रायजोफोर दा जोङो इसोरनि अननायाव जोंनि नाजानायाव इसोरनि अननायाव जोङो दिनै अपेनिं खालामनो हाबाय जोंहा नै दा दसे उनावसो जोंहा बाथौआव दाउला गोजाबो हाखांबाय आरो लोगोसे उनाव जोंहा दा दसे उनाव जोंहा आलासि बिथांमोन फैगोन डिस्ट्रिक्टनि फैगोन आरो आनसलिकनिफ्राय फैगोन बे आनसलिकनि डिस्ट्रिक्टनि आलासिफोरखौबो जाहाथे आलासिफ्राबो जाहाथे जोंनि गेजेराव जाहाथे गुवारै बा गोथौयै जाहाथे बेखेवनानै होलाङो जोंनि रायजो राजानि गेजेराव दा जेसेबांनाखि आलासि बिथांमोनहा बुंनानै होलांगोन बुंगोन बिबुंथि लाखिगोन जाहाथे रायजो राजाफ्राबो बेखौ डिसिप्लिनै खोनासङो बा बिबुंथि जोबजासे जाहाथे रायजो राजाफ्रा ओरै जायाजासे बा सिखाराजासे जाहाथे बिबुंथि जोबजासे जाहाथे खोनासंलाङो आं बेखौनो रायजो राजानि सिगाङाव आइ आफानि सिगाङाव जाहाथे आसा खालामनाय थाबाय जाहाथे अननानै रावबो जाहाथे थांलाय फैलाय जाया आरो लोङै जायै जाहाथे इनडिसिप्लिन देखायफैया आं बेखौनो गुरैयै खावलायबाय गोजोन्थों खुलुमबाय। दा जोंहा नै फिरफिला उरायहोनायनि लाहार फाहारा जाहांबाय आरो बेजों लोगोसे जोंहा आलासि बिथांमोनाबो सफैजोबनो हाबाय नोंथांमोना नायलांबाय था लासैनो बिबुंथिबो होलांसिगोन बे फिरफिलाया मोनबा गाबनि आरो बेवहाय मा मा गुन दङ बेखौ फोरमायथिनानै होलांसिगोन लोगोफोर जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। माथो दाउखो खोथार आंना दाउखो खोथार होनना ओइ नों थाथ'दो गोजौ खिबाखैलै ओरै
जा सारा लेथारनांसिगोन दा बेहायनो जायगायावनो गसंनानै जाहाथे दसे समब्लाबो सारनि बिबुंथिखौ जाहाथे जोबजासे दै हमनानै खोनासङो आं बेखौनो बुंनो खावलायनाय रायजो राजाखौ गोजोन्थों। दिनैनि बे फुंबिलि समाव इउआर बालाबारि गामिनि मोनसे गोथार बाथौ मन्दिर बेखेवनाय थानसालि बे बेखेवनाय थानसालियावनो फिरफिला उरायहोनायनि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेननाय इउआर बालाबारिनिनो मानगोनां बाथौ कमिटिनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोन बेयावनो नुजाफैनो हानाय जोंनि रुनिकाटा बाथौ बिहार गौथुमनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो आनसलिकनि गासैबो बिबानगिरि बिथांमोन लोगोसे चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मानगोनां लोगो बुंथिगिरि बेंथन बरगयारि बिथां बे इउआर बालाबारि गामिनिनो साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन दिनैनि बे फुंबिलि समा जोबोद गोथार सान बे बाथौ एसेबांबा खस्थ' खालामनानै बाथौ थानसालि गायसननानै दिनै बे बाथौ थानसालिखौ बेखेवनो मोननायनि सम आरो बेनि सिगाङावनो जोंहा जे धोरोमखौ लानानै जों मोनसे हाबाफारि मावनो थाङोब्ला जोंहा फिरफिलानि सिङाव थानानैसो जोङो मोनसे खामानिखौ मावनो आवगायलांनो हायो बेनिखायनो नैबे फिरफिला उरायहोनाय हाबाफारि बेखौ मावफुंनाय जादों दा फिरफिलानि ओंथियानो जाहैबाय गोजौआव जोंहा अख्रां गाब दङ बे अख्रां गाबा जाहैबाय बे मुलुग संसारनि बयनिफ्रायबो जौसिनाव थानायानो जाहैबाय अख्रां नङाब्ला बे मुलुग संसाराव जेबो मुवा जिउ जुनार बिफां लाइफां ग्रह ग्रहसा नक्षत्र गासिबो थानो हाया बेनिखायनो अख्राङा मोनसे गोनांथार मोनसे इसोरनि सोरजिनाय मोनसे रुप एबा गुदि मुवा बेनि गाहायाव थाबाय सान बे अख्रांनि सिङावनो थाबाय सान एबा गोजा रं बे गोजा रंनि ओंथियानो जाहैबाय साना जाहैबाय बे मुलुग संसारखौ जेरैबो सोरां होनानै फर होनानै मुलुगखौ सोरजिदों मुलुगखौ नुहोदों बेहाय दाउसेन दाउला जिब जुनार मानसि दुमसि गासैबो बे साननि फहरनि गेजेरजोंनो मुलुग संसारखौ दैदेनलांनो हादों बेनि गाहायाव थाबाय गुफुर गाबा जाहैबाय गोथार एबा बार नङाब्ला बे मुलुग संसाराव जेबो जिउआ थांनानै थानो हाया बारा मानसि देहा सिङावबो दं बिफांनि सिङावबो दं मुलुगनि जेरावबो बारा दंजोबो जों हां लानायाव आरो हगारनायाव जों बारखौ लायो बेनिखायनो बारखौबो जोंनि बे बाथौनि बुब्लियाव बाथौनि फिरफिलायाव जोङो मोनसे बाहागो हिसाबै गनायनानै लादों बेनि गाहायाव फैबाय गोमो गाबा जाहैबाय जोङो मंगलियान हारिनि जों सुबुंफोर आरो बे मिथिंगाखौनो जोङो गोमो गाबजों जोंनो रुजायनानै लादों आरो बे गोमो गाबखौ जोङो मिथिंगा बुहुमखौनो फोरमायदों बुहुमखौनो जोङो बे गोमो गाबजों फोरमायनाय जादों बेनि गाहायाव थाबाय गोथाङा जाहैबाय दैजों रुजायदों जोंनि जिउआव जेरावबो दैया दङ
मुलुग संसारनि गासैबो दैया दङ बेखायनो बे मोनबा गुदि मुवानि अनगायै जेबो इसोरा जेबो मुवा सोरजिनो हाया बे मोनबा गुदि मुवाखौ लानानैसो मुलुग संसारखौ इसोरा सोरजिनानै दिनैनि बे समायना मुलुग संसारखौ दानानै लानो हादों जोङो बे गुदि मोनबा गुदि मुवानि अनगायै मानसियाबो दाजानो हाया हां गैयाबा बार गैयाबा जों थांनानै थानो हाया बार गैयाबा जों थांनानै थानो हाया जों हां लानायाव बारखौ बाहायो अर गैयाबा जों थांनानै थानो हाया अरा जोंनि देहायाव जिउ थै हिसाबै दङ लोगोसे अख्राङाव जोङो उदां अख्राङाव जों दावबायनानै दिनै मुलुग संसाराव जागासिनो दं आरो जोंनि बे देहायाव थानाय बे देहायानो जोंनि मोदोमानो हा जोङो जेब्ला इसोरजों सोरजिजाबाय बे मोनबा गुदि मुवाजों जों सोरजिजाबाय बे सोरजिजानानै जोङो बे मुलुग संसाराव मोनसे गान नाटक दिन्थिनाय बायदि जों फैदों जोङो जेरै गाना गुदिनिफ्राय आरम्भ खालामनानै मोनबा अंक सेथि अंकआव फरायनाय थायो नैथि अंकआव माखासे एसे माबाफोरा थायो जेरै थामथियाव दावहा जायो ब्रैथियाव बिदिनो एसे माखासे गोथौ घटना हाबनानै बाथि अंकआव मोनसे जात्रा गाननि अंकआ सोमजिहोयो बेबायदिनो मोनबा गुदि मुवाखौ लानानैनो जोंनि बे मुलुग संसार दिनै दाजादों आरो बे मोनबा गुदि मुवाखौ लानानैनो जोंनि बाथौनि गाबाबो मोनबा फिरफिलाखौ जोङो दिनै लादों दा आसा खालामदों जोंनि बे इउआर बालाबारिया दिनै रान्दि दुखि गासैबो खस्थ' खालामनानै दिनै बे बाथौ मन्दिरखौ गायसननो हाबाय बे बाथौ मन्दिराव नोंथांमोनहा गामिनि सुखु दुखु माबा मोनसे रायज्लायनांगौब्ला हेलौ लोगोफोर नै जोंहा सारा बेखेवनायजों लोगोसे फंनैसो बेखेवनायनि जि थांखि बे थांखिया आवगायनो लाबाय सारमोना आगान सुरबाय नोंथांमोना नायलांबाय थागोन बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय उत्तर रनिकाटा गामिनि जिनाखि रायजो राजाफ्रा मोनसे बाथौ धोरोमारिखौ लानानै दिनै गावसोरनि मिजिं थिनाय बादियै मोनसे गोदान मन्दिर गायसनदों बे मन्दिर गायसननायाव फुंबिलि समाव दिनै जिनाखि हाबाफारि बादियै फिरफिलाखौ बरायहोबाय जिल्लानि लेङाइ आफादगिरि कन्साय बरगयारि बिथांखौ आङो साबायखर बावदों आरो दिनै साफ्रोमबो बे उत्तर रनिकाटा बालाबारियाव जोंनि बियाबनि मानगोनां नेहाथारिजों लोगोसे एडभाइजार आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंहा आनसलिकनि धोरोम दैदेनगिरि आरो जोंहा दिनै आरज दैदेनगिरि बिथांमोनबो आरो दिनै माइनाव बिथांमोननिफ्रायबो दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हादों गिबियावनो आङो खोब गोजोननाय आरो आंनि अननाय आरो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायथिखौ बावहरबाय आरो बे उत्तर रनिकाटा बालाबारिया जे दिनै गावसोरनि गोसोनि मिजिं थिनाय बादि बाथौ धोरोमनि मोनसे गोजोर अरायबो थाबाय थानाय मोनसे बाथौ धोरोम थानसालि गायसननानै लाबाय बेखौ आङो बियाबनि आफादगिरि जानानै दिनै खोब गोजोननाय गोसोजों आङो बरायनानै लाबाय आरो साफ्रोमबो बेवहाय दिनै बे थानसालिखौ गायसननायाव रांनि मददजों लानानै देहानि मदद आरो बे साफ्रोमबो बेवहाय मदद होगिरि उत्तर रनिकाटा बालाबारिनि बाथौ गौथुमनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो साफ्रोमबो रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानाव अनजालु फरायसुला फरायसुलि गथ'फोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय बावहरनानै जाहाथे आफा बोराइ बाथौआ दिनैनि बे गोथार सानाव बे थानसालिखौ आंखौ बेखेवनानै होनायाव आङो बेखौनो आफा बोराइ बाथौनिफ्राय आरज गाबनाय थाबाय जे जाहाथे बे जोंनि उत्तर रनिकाटा
गामिनि रायजो राजाफ्रा अरायबो बिदा फंबाय बिब' बिनानाव जाथि बाहागि आरो अनलायनाय गोसोजों अरायबो गोजोनै संसार जालांनो हाथों आं बेखौनो आफा बोराइ बाथौनाव आर'ज गाबबाय आरो आङो गोबाव खालामालासिनो दिनै साफ्रोमखौबो बावहाय नुजानो हानाय दिनै जायफोर बावहाय हेफाजाब होफैदों बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय आफा बोराइ बाथौनाव गाहामनि थाखाय आर'ज गाबबाय आरो बेखिनियावनो आङो आंनि हाबाफारि बादियै दिनै जिनाखि दिनैनि जिनाखि गोथार बाथौ थानसालि बे उत्तरनिकाटा गामिनि बे थानसालिखौ बेखेवनो थाखाय आंखौ दिनैहाय बिबानाव थिसननाय बादि आंखौ खावलायनायलाय खोब गोजोननाय गोसोजों आङो दिनै बे हाबाफारिखौ मावफुंनानै होनो गोसो जाबाय आरो मावफुंनो थाखाय आङो बेखिनियावनो आवगायबाय गोजोन्थों। गोजोननाय थाबाय सानैसिम रोजा रोजा थाखो थाखो सानैसिम गोजोननाय थाबाय दा जोंनि गेजेराव बाथौ अफिसनि थाखाय गोथौयै एबा गुवारै फोलायनानै होलांबाय बिनि थाखाय सानैसिम धन्यबाद थाबाय गोजोन्थों।